जेसेबां हायो थाब बे सरकारखौ सोलायनांसिगौ रायजोफोर रायजो राजानि सरकार बानायनांसिगौ गोरबो समखिखांहोनाय भुलगानिबो अनबानि बर' आइजोनि मुंसिखौ नोंसोर बावनानै थांबाय हारि आरो हादरनि रैखाथि आरो जौगाथायनि जिउ बाउसोमलांग्राफोर नोंसोर बावनानै थांनो सानदों दिनै दङमोन जोंहा फैदोंमोन गोदान सुबुं महर लानानै हारि अनसुला हादर अनसुला समाज सिबिसुला उदांस्रि हास्थायसुला नाथाय दिनै बिसोर गैलिया बर' हारिनिफ्राय आनजायलांबाय गोसोखांदों दिनै बड'फानि मुस्रि खावनायखौ गोसोखांदों दिनै बड'फानि मुस्रि खावनायखौ जांख्रिखां बर' हारि जांख्रिखां बर' माहारि वेलकाम रिभलिउसन दिनै बर' हारिनि गेजेराव गोदान सुबुं जोनोम थान्दैनि नाजानायाव फांसे गेरेमसा बिफां महर मोनदों बे गेरेमसा बिफांखौ गुनजेरा अरखोमा लांनो नागिरदों बबेखानि बे गेरेमसा दंफांखौ बबेबा खनानिफ्राय बारबोनाय गिलु बालु बारहुंखाया बुफायलाङोब्ला नोंसोर हमथानो हागोन ना दिनै बर' हारिनि गेजेराव बर' समाजाव गुबुंले सावगारि नुजाथिनो नागिरदों बै आइजोनि खाफालनि सिन्दुरा बेसेबांबा मिनि बाला बाला नाथाय बै आइजोनि खाफालनि सिन्दुरा गोसोम जोमैजों खोबफब जानाय खोमसि दमसि न'खराव
मेगन मोदै हुगारनांनाय बे आइजोफ्रा सोरमोन बर'निमोन नोंसोर बिसोरखौ दाबो सिनायगौ दा मिथिगौ दा Simang